नामा? जोनोम जानायनि परे जोंहा दिनै जोङो जेनेरेल सेक्रेटारि अर्गानाइजेसनखौ लानानै आङो उदालगुरिखौ आरम्भ खालामनानै जोङो गिदिंगासिनो दङ। दिनै फैनानै जोंहा जोंनि सेरफांगुरियाव मोनसे जोंनि ब्लक कमिटि प्राइमारि गासैखौबो जोङो बिसोरनि फिडबेकखौ लादों। बिथांमोना जोंनो रिपर्ट होदों। दिनैनि दिनाव बिथांमोननि रिपर्ट होनाय आरो जोंनि माखासे उदालगुरिखौ आरम्भ खालामनानै बाक्सा जों भेरगाव आरो ओजोंहाय बिजनि जों गासिबो लानानै जों गसाइगाव थाङाखै, गसाइगाव डिस्ट्रिक्टआव आरो क'क्राझार थाङाखै। खिन्थु दिनैनि बेलायाव जोंनाव दिनै 18टा समस्तियाव जोंहा मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन बायदि आसा खालामदों। मानो बुङोब्ला जोंनि समस्तिफोरा गासिबो मानसिफ्रा बयखौबो जोंखौ अनसायदों। मानो बुङोब्ला बे जोंनि पलिटिकेल संग्रामा जोंनि 34 एनडिपि 34 इयार जुद्ध नांनायनि मोनसे ओंथिखौ जोंनि बे थांनाय सरकार आरो बिनि आवगायनि सरकारफ्रा जिखुनु मोनसे जोंखौ माने बे जोंनि पार्टिफोरखौ अनसायाखैमोन। दिनै जाय मानसिया सिगनेटारि होदोंमोन सान्तिनि नामै बिथांमोना दिनै दा जेलाव दङ। रन्जन दैमारि माबा दङ, जेलाव दङ। बिनि थाखायनो जोंनि मानसिफोरा एनडिएफबि 34 इयार संग्राम खालामग्रा मानसिफोरा दिनै खुद्रिनानै बयबो दङ। आरो रायजो राजाखौ बिथांमोना थांनानै जोंखौ बे एपिपि गोदान पार्टि दानायखौ जोंनि बे अननाय खालामनायनि बिरुद्धै बे पार्टि दानायखौ बयबो न'यै न'यै थांनानै मानसि रायजो राजाफोरखौ माबा खालामदों, जोंनि पार्टिखौ जइन खालामनो थाखाय बयबो बुंदों आरो क'पारेसन खालामनो थाखाय बिसोरखौ आह्वान खालामदों। जों बेनि रिजाल्टखौ जों मोन्दों। दिनै सानजानिफ्राय सोनाबनिसिम गासिबो माने जोंहा लैहोर लैहोर मानसिफ्रा फैनानै जोंनि एपिपिआव जइन जाबोगासिनो दङ। जानो हागौ बिथांमोनहा फुराना पार्टिखाय गिदिर गिदिर मेल मिटिं खुंदों। जों खुंनो हायाखै, जोंहा गोदान पार्टि। मानो बुङोब्ला जोङो स्ट्राक्चार दानायावबो जोंहा दाबो जों गोसो होगासिनो दङ। सिङाव थानायाव जों नुदों जोंनि माबाया गासिबो जोंहा गोग्गो जानानै दङ। बिनो जोंनि माबा पार्टिनि मोनसे माबाखौ जों फिडबेकखौ ओंखायनो जों लागासिनो दङ। आसा खालामदों फैगौ। नोंथाङा दि सेन्ट्रेल लेभेलनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बेसेबांसिम सिट देरहानानै नोंथांमोनहा सरकार दागोन बेखौ फंनैसो बुंनो हागोन? मोनखागोन बे रोखा। मानो बुङोब्ला दिनैबो लैहोर लैहोर मानसिया जइन जागासिनो दङ। बाहाय जोङो बयबो सम अधिकारखौ नायदों। माने मुसलमान मानसिफ्राबो बिथांमोनाबो दिनै गाज्रि अबस्थायाव दङ। सावथाल मानसिफ्राबो दिनै गाज्रि अबस्थायाव दङ। बर'नि अबस्थाथ' गाज्रिखासै। मानो बुङोब्ला बिजेपि सरकारा जोंखौ दिनै बुंगासिनो दङ जे 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मोननैबो ज' थानो हानाय। साननैसोनि आवगाय आसामनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा बुंदों। गतिके बे बिराद भयानक बर' जाथिनि थाखाय। ओंखायनो जों सान्दों बयबो बर' जाथिया दिनै बिजेपिनिफ्राय ओंखारबोनांगौ आरो जोंनि हारिखौ बासायनो थाखाय बयबो जोंनि एपिपिआव बासायनांगौ। दिनै जुदि बेखौ बुजियाब्ला जाथिया दिनै बिसखौ लोंनानै थानाय बादि जागोन। मानो बुङोबा दिनै जों बिसखौ लोंनानै बिखासिम जोङो बिसखौ लानानै थानाय बादि जागोन। मानो बुङोबा दिनै जोंनि स्पिकार बिस्वजित दैमारि साराबो बुंदों जोंहा माने इपिएफजोंबो जोंहा एलायन्स दङ, इपिएफजोंबो एलायन्स दं होननानै। थारमाने बिपिएफआनो बिजेपिआनो बिपिएफ आरो इपिपिएलआनो बिजेपि, बिजेपिआनो इपिपिएल बेबायदिखौ जोङो नुनो मोन्दों। बियो बहुद जोंनि बे बर' हारिनि थाखाय बिराद जोबस्रांनायनि लामायाव। बेबादिनो गोदोबो बिदिनो इपिपिएलआ बिजेपिजों लोगो नांनानै सरकारखौ दादोंमोन। सरकार गैया नङा, बिजेपिआबो सालायगासिनो दंमोन। खिन्थु नोंथांमोना नुगोन दा लामा सामाखौ नायबा नुगोन। दिनै जोङो कुसुगाव एरियानि साहा बादिखौ थाङोब्ला जों दाख्लै ओरैनो बेरायबोदों। उदालगुरिनि सिं जायगाफ्रावबो बहायबो हाखर साखर जाजोब्बाय। लामा सामा आरो किसुमान स्ट्राक्चारफोरा मोजां नङा। ओंखायनो बिथांमोनखौ नायस'नांगौ आरो बिथांमोननि माबाखौ जों दिनै एपिपिखौ अनसायनानै जोंखौ जयजगथ खालामनानै जों रायजोखौ बेखौनो आह्वान खालामनाय जायो। एपिपि पार्टिया होमबा देरहाखांनायनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव पाब्लिकफोरनो मा रोखोम सुबिदा होनो हागोन बा मा रोखोम मावलांगोन बेखौ फंनैसो बुंनो हागोन नामा? सिगाङाव जोङो एपिपि माबा जायोबा फार्स्ट प्रायरिटिया जाहैबाय जोंनि थांनाय जों संग्राम 34 इयार्सनि संग्राम मानसिफ्रा जेरेखम आलाखा बिलाखा दङ बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा आलाखा दङ। बिनि बादैबो
बिएलडि समावबो किसुमान मानसिफ्रा थैदों बिसोरबो संग्रामि मानसि जों बिसोरखौबो न'खरफोरखौबो जों अनसुंथाइ बिसोरखौबो जोङो अनसुंथाइ बा बिसोरनि न'खरखौ जों नायनो थिरांथा खालामदों बेसेबां जोङो जोंनि बे बिटिसि मोननायाव बेसेबां मानसि जोंबा संग्रामि मानसिफोरा जिउ थांदों बिसिनि न'खरखौ जों फार्स्टआव प्रायरिटि नायगोन लोगोसे गोदोनि बे भलान्टियार फर्सनि समनिफ्रायबो जोंहा बिराद मानसिफ्रा जिउ गोमालांदों बे जिउ गोमानाय बादि मानसिफोरखौबो जोङो समान गासिबो जों नायजोबनो सानदों लोगोसे गोरिब गुन्द्राखौ जों बोरै बोखांनांगौ बेखौबो जों मोनसे प्रजेक्ट खालामनानै जोङो बयजोंबो रायलायनानै जोङो बेखौ सुस्रांनो सेस्था खालामगोन लोगोसे दिनै जोंहा आयेन आफादखौ मोजाङै बिथांमोनहा खालामनो हायाखै आयेन आफादखौ जुदि मोजां खालामाब्ला जों बोरै टेक्स खालामनो माबाखौ जों बोरै बिटिखौ खुंगोन जोंहा मोनसे आयेन माबा दङ आसाम एसेमब्लिया जेरेखम खुङो जोंहाबो मोनसे बिटिसि सरकारबो मोनसे एसेमब्लि दङ बे एसेमब्लियावनो गोनांथि माबाफोरखौ जोङो बेवहाय बिल पास खालामनानै जोङो जोंनि बिटिसिखौ गोख्रों खालामनानै आयेनाव जों लाबोनो हायो मानो बुङोबा जोंनि गभर्नरा बिथांमोनहाबो गभर्नरा सहि खालामलायो बिल पास जाखांनायनि परे गभर्नर सहि खालामनायनि बेनो आयेनावनो बियो माबा जायो बेनिखायनो जों सानदों बे जुदि जोङो देरहालाङोबा आयेन आफादखौ जों स्ट्रं खालामगोन आरो जोंनि बिटिसिआव बेसेबां गांनाय उखैनाय बेसेबांनाखि दङ जों आयेनखौ मोनसे आयेनाव पास खालामगोन बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो आरो जाहाथे जोंखौ सरकार लाबोयो बेखौनो आं खावलायहरनाय थाबाय दा दि इउपिपिएल दोलोआ दि बुंबाय थायो सरकाराव गावसोरनो फैथारफिनगोन होननानै बिनि सायाव दिनै माबाफोर बुंबावनो इउपिपिएल सरकाराथ' फैगोन रोखा बिथांमोनहा बुङो खिन्थु रायजोफ्राथ' गासिबो नुदों माथो इउपिपिएल सरकारा खुनु मोनसे रायजोफोरखौ जेबो होआखै आरो बिथांमोना मिथिनानै मोनबाय बिथांमोना मा प्रजेक्ट लादों जों रायजो राजा मिथिबाय बिथांमोना गिदिर गिदिर मोनसे प्रजेक्ट लायो माबालायनो सुपार 50 लादों बे सुपार 50आ गोदोबो दंखायोमोन बेफोरखौ नोंथांमोनहा आवगायनिफ्रायबो जुदि माबायोबा बिटिसिआवबो थानाय समावबो गोदो हाग्रामा बिथां थानाय समावबो बिनिफ्राय सोलिबोखानाय आरो बिनि बादैबो बिथांमोनहा बुंदों माबा खुंदों बेफोरबायदि जिनिसा बेसेबां माने माबा जादों बेखौ जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा बुंदों बेवहाय जोंनि मानसिफोरखौ लानानैनो जोंहा रोंगौथि मेरला दङ डक्टर जानाय जोंहा मेरला मानसि दङ बिसोरखौ लानानै जोङो ट्रेनिं होनो हायोमोन मानो होनोब्ला बाहेरा फरेननि मानसिफोर लानानै बे फरेननि मानसिफोर लाबोनानै बिथांमोनहा बेसेबां माने जोंनि मानसिफोरखौ माबा होगोन बियो जोंनि गोरों गोराफ्रा बेखौ एसे सिङाव दुखु मोनदों आरो बेखौ इउसलेस बादि सानदों आरो बेराफारसे बिथांमोनहा गिदिर गिदिर प्रजेक्ट लानानै बाहेरायाव थांनानै माबा खालामो बेफोरबादिखौ बेसेबां रायजो राजा फिसा फिसा गोरिब गुन्द्राया बेसेबां लाबजनक जागोन बेखौ बिथांमोना प्रजेक्ट नङा बिथांमोना खुनु प्रजेक्ट लायाखै ओंखायनो जोङो मोजां बिदि रायजो राजानि थाखायल' बिटिसिआ बोरै जों उन्नयन जागोन रायजो राजाफ्रा बोरै बेसेबां मोजां जागोन बेखौ लानानैसो जों दिनै बे बिटिसि सरकारखौ मोजां खुंनो थाखाय रायजो राजाखौ अनसायदों इउपिपिएल सरकाराथ' गैलियानो बुंजायो रायजो राजाफ्रा मेगनाव जों नुबाय आरो जों गामि गिदिंनानै नुबाय बिथांमोनखौ अनसायगोन बियो प्राय जिर' जाबाय आरो आसा खालामनानैबो लाब गैला बादि आं नुहुरदों बिथांमोना जेसेबां गिदिर होना मानो बिथांखौ रायजो राजाफ्रा अनसायनाय नंलिया